थ' हेल' लोगोफोर, गुड मर्निं टु अल लोगोफोर। थ' नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लोगोफोर। बे भिडिअआनो जादों लोगोफोर, नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जे थांगोनाव नायनानै बुजिखाबाय जे आं मा बाथ्रा बुंनो नागिरदों, सोरनि बागै बाथ्राखौ बुंनो नागिरदों नोंथांमोना माने मिथिखाबाय आरोना। थ' लोगोफोर, आं दिनै बुंगोन जाहैबाय बिथां लैहोर लैहोर जे बिथाङा दि माने मैया दाखाल बावैसोनि समाव माने बिथांखौ माखासे दुथांफ्रा माने एटाक खालामदोंमोन आरोना, माने बेखौ दानख्लाब सुख्लाब खालामनो नाजादोंमोन माने, आरो बुदोंबो आरो मबाइल सबाइल देख्रुबना होदों आरोना। थ' लोगोफोर, बेफोरखौ साननानै नायोबा अनेक माने दुखुनांथाव आरो सोमोनांथाव रागा जोंथाव नङा नङा। थ' लोगोफोर, आं दिनै बेखौनो बुंगोन माने बेफोरबायदि मानसिखौ जायफ्रानाखि बेफोरबायदि गाज्रि सुबुंफ्रा बेफोरबायदि खालामो, बेफोर बिसोरखौ साजा होनांगौ नंगौना नङा? थ' लोगोफोर, आंनि बायदिबा बिसोरखौ माने साजा होनांगौ आरोना। थ' लोगोफोर, जायफ्रानाखि बिसोरो माने बुग्राफोर जे सुथारनो नागिरदोंमोन आरो मबाइल थबाइल देख्रुबना होदों, बिसोरखौ माने साजा होनांगौ आरोना। माने बिसोरो निमाहा बियाखैबा बिसोरखौ माने साजा होनांगौ, बेनो आरोना, जोबथेसालियाव दोनहरनांगौ आरोना। थ' बिसोरो माने निमाहा बिफिनाबा। थ' लोगोफोर, बेयो जाहैबाय माने जोंनि बर' हारियाव गावजों गावनो नारा नाथा नंगौना नङा, गावजों गावनो दावराव दावसि बुलाय सुलाय। थ' बेयाव मालाय हारि गैया, जोंनि बर'आ गावजों गावसो बुलायगासिनो दं, बिदा फंबायसो माने बुथारलायगासिनो दङ। बेखौ साननानै नायोबा माने जोंनि बर'आ गावजों गावनो माने बुथारलायगोन, माने थैलायखागोन, नै बेफोरबायदि आरोना। थ' लोगोफोर, आं दिनैनि बुंनाया बेनो जे बे माखासे UPPL नि नाम लानानै माखासे मानसिफ्रा माने लैहोर बिथां लैहोर लैहोर माबा लैहोर लैहोरखौ माने एटाक खालामदोंमोन आरोना। माने बै मानसिया ना जायानाखि माने थिनहरग्रा, बे मानसिया थारमाने थिनहरग्राल' आरोना। ओमफ्राय बे मानसिफ्रा माने बिनि माबायावहाय आन्दाराव थाखा जानानै मावनाय, बेखायनो माने बिसोरो बेफोरबायदि खालामदों आरोना। थ' लोगोफोर, बिसोरो माने थाखा मोनजानाय मानसि नालाय, बेखायनो माने बिसोरो बिदि खालामदों आरोना। थ' लोगोफोर, आंनि बुंनाया बेनो जे बिथांमोनखौ माने साजा होनांगौ आरोना। मानो होननानै बुङोबा मोनानि समाव बेफोरबायदि मानसि बुला बुलि बेफोरथ' पुलिसनिसो खामानि नंगौना नङा? थ' लोगोफोर, आं बेखौनो बुंदों आरोना दिनैनि समाव जे लोगोफोर, नोंथांमोना मा सानदों सब कमेन्ट खालामदो लोगोफोर। नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ माने खोन्थाहरनाय जाबाय जे सोरबा बायदि नुवाखैबो थायो, बेखायनो आं भिडिअ बानायनाय जादों आरोना। थ' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम, आरो मा खालामनांगौ मा खालामनाङा बेफोरबायदि मानसिखौ थ' नोंथांमोना कमेन्ट खालामहर आरोना। Thank you so माच लोगोफोर, आरो बर' हारिया जै जाथों। बाय बाय।